खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 24 सेप्तेम्बर मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। जानाय लोंनायाव सांग्रां जाना थानाया मोजां, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। वृष राशि। गोब्राब नाजानायनि गेजेरजों जाफुंसार जानो हागोन, गोजौ फारसे जौगालांगोन। मिथुन राशि। बिबान मोनब्लाबो मावनो गोसो जानाय नङा, ओरैनो गोग्लैसोना थानो लुबैगोन। कर्कट राशि। जेंनाफोरा जोबस्रांलांनो हागौ, गोसोखौ सान्थि मोनगोन। सिंह राशि। हरखाब सोरखौबा लोगो मोननो हागौ, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। कन्या राशि। सोरजोंबा फिसा बाथ्राखौ लानानैनो नांलायलायनो हागौ, असान्थिजोंनो साना बारलांगोन। तुला राशि। गावनि गोरोन्थियावनो माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ, उनदाहाजोंनो साना बारलांगोन। वृश्चिक राशि। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बारा जागोन, रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। गोबाव समनि थांखि लानायाव जै जागोन, गोजोन खुसिनि सान जागोन। मकर राशि। गिदिर जारलायाव गोग्लैनो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। नखरनि खामानियावनो नांथाबना थानो गोनां जागोन, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। मीन राशि। आनजाद होदोंब्ला उथ्रिसार जानो हागोन, गोजौ सोलोंथाइ लानो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार, फ्रि हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबल, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101 598021 आरो 9101 547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।